खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बेलासिनि 4 रिंगासो समाव फैनाय हरखाब बारहुंखाया बड'लेण्ड हालामनि खायसे खायसे जायगायाव गोबां सिलिंखार खालामलांदों। बारहुंखाया गोबां नखरखौ खहा खालामदों। तामुलपुर हालामावबो हरखाब फैनाय बारहुंखाया सिमब्रेलांना दंफां लाइफां आरो न' बां गोबां खहा खालामलांदों। खुलुमबाय आङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारखुसि ओनसोलनि बैग्रिबारि गामिनि दिनैनि बेलासिनि 4 रिंगासोआव जानाय जा बारहुंखा बे बारहुंखाया गोबां जायगायावनो सिलिंखार खालामदों। दा बेबायदिनो तामुलपुरनि सिङाव थानाय दारखुसि ओनसोलनि बैग्रिबारि गामियावबो सिलिंखार खालामदों। बेनि अनगायैबो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो थानाय तामुलपुरनि जा सिङाव थानाय बड'लेण्ड सक, बेनि अनगायैबो तामुलपुरनिनो माखासे गामिफ्राव बेफोरबायदि दुखुनांथाव थासारिया जादों। दा बे दुखुनांथाव थासारि बारहुंखानि गेजेरजों जादों। गोबां नखरफ्रानो बेफोरबायदि थासारियाव जानानै दङ। दा बेनि थाखायनो सरकारनिफ्राय हेफाजाब नागिरनानै गोबां रायजो राजाफ्रानो हेफाजाब नागिरदों। बेखौनो नैबे रादाबनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बारदै सिख्लानि बेबायदि सिमब्रेलांनायाव तामुलपुर हालामनि खायसे खायसे गामिनि नखरफोरा गोबां सिलिंखार जालांदों। जोंनिसिम खौरां सफैदों दि तामुलपुर हालामनि दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'नि नखराबो सिलिंखार जालाङो। बेबायदि अलखद समाव रायजो राजाया सोरखारनि खाथियाव अनसुंथाइ मोननो थाखाय हांख्रायदों। लोगोसे जायफोरा न'फोरा सिफाय जाबाय बिथांमोननो थाबैनो अनसुंथाइ बिनो थाखाय सोरखारनि खाथियाव हांख्रायदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।